आरो दा हाग्रामा सारखौ आं सेल्युट खालामो हाग्रामा सारा जेला 17 बोसोर सालायदोंमोन कंग्रेसखौ हाबनो होआखै BJP खौ हाबनो होआखै 100% खहा जागोन मानो होनोब्ला नेशनेल लेभेला दा BJP होनो दा जिहेतु नेशनेल लेभेलाव BJP सोलिगासिनो दङ BJP नि आइडियोलजियानो जाहैबाय वान नेशन वान कन्स्टिट्यूशन्स आरो वान लैंग्वेज दा बिथांमोननि बे जाहैबाय बिथांमोननि संबिधान हा ओंखायनो दा जों जाबाय ट्राइबेल जों जाबाय बिराद फिसा हारि मिथिबायना आरो बे फिसा हारिया जोंनि पलिटिकल राइटआ जोंनाव थाबाय थानो नांगौ जोंनि लैंड राइट थानो नांगोन जोंनि आइडेन्टिटी थानो नांगोन एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिया जेला जों बड'फा हाउसआव रायलायो बिथाङा बुंबाय थायोमोन जे जोंनो बर' हारिनो मा होनो माकान रुटि माकान काप्रा जोंनो नाङा होनबाय थायोमोन बियो जोंनो नांगौ हानि रैखाथि जोंनो नांगौ पलिटिकल राइट जोंनो नांगौ राव आइडेन्टिटी जोंनो कालचार प्रटेक्शन लरेन्स इस्लारिया बिदिखौ बुंबाय थायोमोन जोंनो थानो थाखाय न' सरकारा माने होआ माने बे पलिटिक्सआव जोंनो नाङा होनोमोन बे माने जोंना रावा हाया हारिमुआ थांना थानो नांगौ होननानै दा ओंखायनो बर'फ्राबो जों जिहेतु ट्राइबेल हिसाबै जोङो नेशनेल पलिटिक्सआ जोंनाव इन्टार जायोब्लाथ' सेसखा जों दा दिनै कार्बि आंलंआव BJP सासन खालामबाय ओरै डिमा हासावआव BJP सासन खालामबाय दा BTCआवबो बिसोर लामा नाबाय थादों दा नाथाय बे जोंनि थाखाय मोजां नङा बोरै मोजां नङा आं बुंनो दिनै साउथ इन्डिया बिराद डेभलप केरेलाया दिनै बिराद डेभलप केरेलाया दिनै 90% एडुकेशननि माने बिसोरनि लिटारेसि रेटआ एबभ केरेलानि मानसिफोरा बिराद फरायनाय इमसनेलाव बिसोर खारा बिसोर साइन्टिफिक रिजनखौ बिसोर नायो नाथाय केरेलायाव दिनै BJPनि सातसेबो लकसभानि MP गैया हा केरेलाया जोंनिफ्राय बिराद डेभलप तामिलनाडु जायनाखि इन्डियानि इक'नमिखौ बिराद कन्ट्रिबिउसन होयो तामिलनाडुआव दिनै BJPनि सातसेबो लकसभानि MP गैया हा आन्ध्र प्रदेश जायनाखि तेलुगु मानसिफोर बिराद आन्ध्रा मानसिफोरा बिराद सेन्टिमेन्ट दङ नेशनेल लेभेला बिसोरखौ जेबो हिलायनो हायाखै नाथाय दिनै आन्ध्र प्रदेशआव BJPनि सातसेबो MLA गैया पन्डिचेरी लाक्षाद्वीप बिराद माने एडुकेटेड मानसिफोर दङ बेयाव बिसोर BJPनि सासेबो MP गैया मानो बिसोर होआ कंग्रेसनिबो बिसोर खम होयो आरो BJPनि बिसोर तामिलनाडुआ दिनैसिमबो नरेन्द्र मदिया थाङोब्ला ग'बेक होनो मानो होनबा बिसोरो हिन्दु ख्रिस्टान मन्दिर मस्जिदनि राजनितियाव बिसोर हाबा बिसोर लेखा गोरों डाइरेक्ट बिसोर नरेन्द्र मदिनाव बिसोर सोंथि सोङो जोंनो साख्रि होगोन होननाय मा जोंनि हारिनि थाखाय नोंसोर मा खामानि मावगोन होनो दा बिसोर ओंखायनो बिसोर तामिलनाडुनि मानसिफोरा लेखा गोरों ओंखायनो बिसोर BJPखौ कुइसन सोंनो हायो दा जों जाहैबाय आसामनि फिसा हारि जों बिराद मार्जिनेलाइज जों बिराद गिख' जोंखौ बुंगोन दे हिन्दु मानसिफ्रा बिराद डेन्जाराव दङ बांगाल मानसिफोरखौ गिनो नांगौ होननानै हिन्दु ख्रिस्टान हिन्दु मुसलमान मन्दिर मस्जिदाव बिसोर जोंखौ सिगिनानै दोनो दा बिनि थाखाय बिसोर BJPआ हाबजोब्बाय बे जोंनि थाखाय मोजां नङा ओंखायनो जोङो आं लुबैयो सासे बर' फिसा हिसाबै जोंनि पलिटिकेल राइटआ जाहाथे आनसलिक दलावनो जाहाथे थाथों सोरनाबा BPF सोरबा UPPआव थाथों आरो बेखौ जोंथ' एसेबां फिसा हारि जों दिनै बिहारिफ्रानो गिदों मा होनो JDUनि मा होनो लिडार बे नितिश कुमारानो बुंदों बिहारि मानसिफोरनि अस्तित्व बिहारि मानसिफोरनि सन्माननि थाखाय जोङो मा होनो RJDजों लालु प्रसाद यादव फिसालाजों ज' जानो नांसिगोन होननानै 30 कौटि दं बिहारि मानसिफोरा 30 कौटि बर'फ्रा बेसेबां 15 लाखल'सो दा 15 लाखा जोंनि थाखाय जेबो नङा BJPनि थाखाय BJPनि मानसिफोरा बिराद फैसा दङ बिसोर बिराद पावार आरो बिसोर बिजनेस माइन्डेड आरो बिसोर ब्राह्मिन मानसिफोरा दैदेननाय बिसोर जोंनि ट्राइबेलनि हानि रैखाथि जोंनि रावनि रैखाथि बिसोर बेखौ जेबो साना बिसोर जास्ट बिजनेस खालामनो नांगौ बिसोर बेनिफ्राय मुलाम्फा मोननो नांगौ आरो जोंनि राजनितिकफोरखौ पलिटिकेल राइटफोरखौ बिसोरो माब्लाबा बिसोर जोंनि जानानै साना ओंखायनो दिनै बिहारि मानसिफोरा गावसिनि पलिटिकेल राइटनि आइडेन्टिटिनि खोथाखौ जुदि सानोब्ला आरो बेंगलिफोरा जोंनिफ्राय बिराद गोजौआव दङ दिनै ममता बेनार्जिया मा होनो जों माब्लाबाबो नेशनेल लेभेलखौ जोङो सासन खालामनो होआ होनो मामियाव मा होनो गावसिनि वेस्ट बेंगलाव होमब्ला बिसोरनि आनसलिक दला बिराद स्ट्रं तामिलनाडुआवथ' माब्लाबाबो होआ तामिलनाडुआवथ' ग'बेक होनो नरेन्द्र मदि थाङोब्ला दा ओंखायनो जोंनावबो आरो बर' मानसिफोरा जों साननो नांगोन सानसे ओंखाम मोनजाया बेजों खोथा बाथ्रा नङा नाथाय जाथिया थांना थानांगोन पलिटिकेल राइटआ थांना थानांगोन इन्स्टिटिउसनफोरा बासिनो नांगोन RSSफ्रा बिराद हाबजोब्बाय ओंखायनो RSSनि दैदेनगिरि बिथांमोना मा बुंगासिनो दं BJPनि प्रेसिडेन्ट JP नाड्डाया दाखालि मा होनो बिहारनि राजधानि पाटनायाव बुंदों बासिगाथ' एक स्लिप BJP होननानै BJPआल' थांना थागोन बाखि NDAखौ खोथा बुङाखै जाय BJPजों एलायन्स दं दा दिनै आसामाव NDAजों एलायन्स दं होनोब्ला नोङो AJP अखम गण परिषद आरो UPPL बिनि खोथाखौ बुङाखै थांनानै थागोन अकल मोनसेल' BJPल' बाखि बिसिबां रिजनेल पार्टि दं बेखौ जोङो सेस खालामजोबगोन होनदों अपेनलि थ्रेटेनिं होदों UPPLखौ अपेनलि थ्रेटेनिं होदों अखम गण परिषदखौ बेखौ UPPनि दैदेनगिरि बिथांमोना बुजिनाया मोजां आरो जुदि नितिश कुमारजों RJDजों लालु प्रसादजों नितिश कुमारजों बिराद मोनसे गावसोर सानैजों नायनो हालायै बायदि बिसोरो नाथाय बिसोर बिहारनि सार्थआव पलिटिकेल राइटनि थाखाय बिसोर ज' जादों
दा अब्ला बेखौ जुदि नायोब्ला जोंनाव मानो हाया हाग्रामाजों प्रमद बर'जों गावनि मानसि नङा होमबा दिनै किन्तु नेशनेल लेभेलनि खोथाखौ नायोब्ला जाय BJP जों ज' जादोंना शिर'मणि आकाली दल गोदोनिफ्राय जोनोम जानायमोन नालाय पान्जाबाव सरकार गैला BJP आगारबाय नङा होमबा शिब सेना BJP जों लोगोमोन गोदोनिफ्रायनो BJP आ सेस बेखौ गावस्रा होबाय अखम गण परिषद सेस आरो नों नाय जोंहा बेयाव टंकेश्वर राभा मानगोनां टंकेश्वर राभानि पलिटिकेल पार्टि दं जोंहा मा होनो राभा हासुङाव राभा हासुंनि मा होनो जाहा दुधनैयाव मा होनो BJPफोरा जे नोंसोरनि मानसिफोरा मालाबा पलिटिकेल पार्टिया देरहानाय नंला ओंखायनो मानसिया नोंसिनि सिम्बला जोंनि जानांगौ BJPनि होननानै गाबोन समफोर जुदि बुङोब्ला क'क्राझार लकसभा समस्टिखौ UPPला देरहाया BPFआ देरहाया मानसिया नोंसिनि जाथों नाथाय सिम्बला जोंनि जाथों BJP जाना गेलेनांगौ होनोब्ला बर'नि सेस बर'नि आइडिअल'जि बर'नि सानसुमै बर'नि पलिटिकेल राइटआथ' सेस जागोन दा ओंखायनो बेफोरबादिखौ आदा प्रमदआ मिथिखागौ गाव बुजिनायखा दा ओंखायनो हाग्रामा साराबो बुजिनायखा ओंखायनो बिसोरो जाथिनि सार्थ'आ पलिटिकेल गाव शिफ्ट जानांगौ गाव एम जानांगौ बे सेकेन्डारि बाथ्रा एक नाम्बार जाथिया थांना थानांगोन ना आरो बे बाथ्राखौथ' नोङो मा होनो जोंहा टिवाया बुंदों टिवानि सासे दैदेनगिरिया MLA बुंदों ना जाति आगत तार पिछते पार्टी होनदों दाखालि बावै जाति आगत जाति जे थाखिले म पार्टी करिब पारिम होनदों बिसोर सोलोंनो बाथ्रा जोङो दा बर' हारिया थांना थाबासो नों पलिटिकेल खालामनो हागोन ना दा ओंखायनो बर' जाथियाथ' थांना थाग्रोनांगोन ना दा ओंखायनो बर' जाथिया थांना थानांगौब्ला बर' जाथिया दैदेननांगौब्ला जोंहा नेशनेल लेभेलखौ जों हाबनो होनो हायामोन आरो दा हाग्रामा सारखौ आं सेलुट खालामो हाग्रामा सारा जेला 17 बोसोर सालायदोंमोन कंग्रेसखौ हाबनो होआखै BJPखौ हाबनो होआखै नङा होमबा हाबनो होआखै बियो गावनो हमथाना दोनदों नङा होमबा बेखौ सासे ग्रेट लिडार हिसाबै आं सेलुट खालामो गुबुन पार्टियाव थानो हागौ नाथाय हाग्रामा सारखौ जों सेलुट खालामनांगोन खुनु बे नेशनेल लेभेलखौ हाबनो होआखै गावनो हमथाना दोनदों दा आदा प्रमदआबो बेखौ खालामनो हानांगोन आरो जोङो हिमन्त बिश्व शर्मा आङो बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार हिसाबै सनमान होयो नाथाय बियो माब्लाबाबो बिनि हिस्ट्रियाव नाय बे ट्राइबेलनि फारसे मोजां बेखौ सानाखै ट्राइबेलखौ मोनदों बर'फ्रा आसामनि ट्राइबेल भूमिपुत्र बिसोरखौ एभेक्सन खालामनो हाया होनदों सरकार फैनायनि उनाव बे एभेक्सन खालामदों गुवाहाटीनिफ्राय लानानै फुरा श्रीरामपुरसिम गेटसिम नेशनेल हाइवेनि सेर हाया सेस थांजोब्बाय कर्परेट सरकार जाजोब्बाय ओंखायनो हिमन्त बिश्व शर्माया माब्लाबाबो ट्राइबेलनि मोजां साना आरो BJPआ माब्लाबाबो ट्राइबेलनि थाखाय मोजां साना आरो बेखौ जों साउथ इण्डियानिफ्राय बिहारिफोरनिफ्राय बेंगलिफोरनिफ्राय सोलोंनानै लानो हायो दा ओंखायनो जोंबो नेशनेल लेभेलखौ आं माब्लाबाबो मोजां साना आरो BTCआव हाबजानायखौ आं लुबैया